मानियो आं एसे फाग्ला सानसे नोंखौ नायै नायैनो सोलायलांगोन आं मानियो आं एसे फाग्ला सानसे नोंखौ नायै नायैनो सोलायलांगोन आं आंनि मेगननि नोजोरनिफ्राय एसे गोजानाव थाग्रा जा नङाब्ला सानसे नोंखौ नायै नायैनो थैलांगोन आं नङाब्ला सानसे नोंखौ नायै नायैनो थैलांगोन आं। आरो गुबुन मोनसे शायरिया जादों साननो गोरोङाथ' साननो गोरोंखा लोगोफोर बियो गोजौनिफ्राय गाहायसिम देलायनानै मेगनाव गाजर दाफबनानै लादों। साननो गोरोङाथ' साननो गोरोंखा लोगोफोर बियो गोजौनिफ्राय गाहायसिम देलायनानै मेगनाव गाजर दाफबनानै लादों। रैखा खालाम लोगोफोर आंखौ बिनि खाफालनि फोथाया गासैबो सेंग्राफोरखौनो फाग्ला बनायजोबदों। बिनि खाफालनि फोथाया गासैबो सेंग्राफोरखौनो फाग्ला बनायजोबदों।